जोबोद दुखुनांथाव जोङो बड'लेण्ड ओनसोलाव सिगाङावबो बेबायदि थासारि मोनबोदों। 2008 मायथाइयाव उदालगुरियाव जों बेबायदि थासारि नुदों। 2012 मायथाइयाव क'क्राझार चिरां बेयाव जों नुदों। 2014आव नुदों, 2015आव नुदों। 2015 नि उनाव जोङो बेबायदि थासारि रिलिफ केम्पनि थासारिखौ जों नुवाखैसैमोन। दा 2022 मायथाइयाव जों बेबायदि थासारि नुनाया जोबोद दुखुनांथाव। दा मैया माने दाखालि हराव जे माखासे दुथांफोरनि गाग्लोबनायाव जोंनि सिखना राजा बिस्मित होननाय सासे लाइमोना जे जिउ खहा जानांबाय, बे जोबोद दुखुनांथाव। आरो मैया बे माने खास्रि बिस्रि बुथारनायनि जे थासारि बेखौ नायनानै जोंनि रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै मैया प्रतिबाद खालामफैदों राजा लामायाव। गोबां माने बेबायदि थासारिया जाहाथे जाया आरो अननाय भाबै सासे दाय गैयै लाइमोनखौ बेबायदि माबोरै बुथारनो हाखो होननानै मैया बे थासारि जानायावहाय मोननैबो हारिनि आदिबासि आरो बर'नि हारिनि गेजेराव गावजों गाव गिलायलायनाय आरो माखासे न' सावलायनायनि जाथाय जानानै मैयानि थासारिया गाज्रि फारसे थांबाय थादोंमोन। खिन्थु मोननैबो हारिनिनो दैदेनगिरिफ्रा गाहायै जोंनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा एबसुआनो जा, अल सान्थाल स्टुडेन्ट इउनियनानो जा बा आसायानो जा, बिथांमोना ज' जानानै थासारिखौ थाबैनो नर्मालाव लाबोनो नाजादों आरो नर्मालाव फैदोंबो। लोगोसे जोंनि पुलिस बिफान, पुलिस एडमिनिस्ट्रेसन आरो सिभिल एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनाबो जोबोद मोजां खामानि मावदों। स्पेसियेलि आसामनि जे डिजिपि बिथाङा फैनानै कारिगावआव गावनो थाफैनानै थासारिनि माने माबा लानानै थासारिखौ बिथाङा नायबाय थानानै कन्ट्रलाव लाबोनो जे नाजादों, बियो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों। दिनै नुबाय नोंथांमोना नर्मेल मोनसे सिटुवेसन बाहाय रिटार्न जाबाय। खिन्थु दुखुनांथावै बेवहाय जों मोननै रिलिफ केम्प दा भिजिट खालामबाय। मोनसे कारिगाव हाइ स्कुलाव जोंनि सान्थाल भाइफोरनि सान्थाल हारिनि माने रिलिफ केम्प बेयाव दङ आरो नैबाव आवदां बाजारनि एसे सिगाङावहाय मोनसे बर'फोरनि जे रिलिफ केम्प बेयावबो जों नायबाय। मोननैबो केम्पआव दासिमबो जे रेसन सौफैयाखै, रायजोफ्रा बुंगासिनो दं रेसन फैयाखैना। आरो कारिगावआवहाय सार्कोल अफिसारा गावनो दंमोन, सासे आइजो सार्कोल अफिसार। बिथांनि मोखाङावनो बयबो बुंदों, जोंहा मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांबो दंमोन, जे जों रेसनखौ मोनाखै होननानै। आरो रेसनजों माने माइरं मोनाखै, संख्रि मोनाखै, थाव गोथां मोनाखै, गोग्गो लोंनाय दैनि बेबस्था गैया, टयलेट गैया, बे गोजांनाय समाव कम्बल गैया, लेब गैया, टसब गैया, जोबोद गाज्रि अबस्था। बेवहाय नों उदां अख्रांनि गाहायाव दिनै बे बर' रायजो राजाफ्रा बेबायदि जे थानांदों, एथ' गुसुआव जों न' सिङावनो जोबोद गुसु मोन्दों। बिथांमोना बेबायदि फोथाराव माने उदाङै बेबायदि उन्दुनांनाया जोबोद दुखुनांथाव। गथिखे आं सरकारखौ खावलायदों, बिटिसि सरकारानो जा, आसाम सरकारानो जा, आं खावलायदों बिथांमोना जाहाथे बे बेसिक जिनिसखौ बेवहाय जाहाथे एसे थुम्बुनि बेबस्था खालामनानै होयो, टारपलिननि बेबस्था खालामना होयो, रेसनखौ जाहाथे थाबैनो बाव होफैयो। बिथांमोना दिनै माइरं मोनाखै, दालि मोनाखै, संख्रि मोनाखै, थाव गोथां मोनाखै, बेफोरथ' बेसिक रिलिफ जे मेनुवेलाव दङ, बिथांमोना जाहाथे बेखौ होफैयो। बेनि थाखाय आङो माने सरकारनि सायाव खावलायनाय थाबाय। लोगोसेयै आङो जोंनि बिटिसिनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ खावलायदों, बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलाव गोजोन थासारिखौ माने जेब्लायबो लाखिनो थाखाय जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय, सहायलायनाय बेबायदि मोनसे थासारिजों जाहाथे जों थांनानै थालायनो हायो, बेनि थाखाय मोनसे बिथाङा माने इनिसियेटिभ जाहाथे लायो। बे इनिसियेटिभखौ जोङो UPPL हान्जानिफ्राय जों मदद होगोन। जोंनि UPPLनि 5 बोसोरनि सरकार समाव जोङो जेब्लायबो नाजाबोदों, जोबोद सेस्था खालामदों। बाथ्राया जाहैबाय जोङो दिनैहाय सोरबा पुलिस, आर्मि, मिलिटारि लागायनानै जोङो गोजोनखौ लाबोनो हाया। पुलिस, आर्मि, मिलिटारिया सानसे थागोन, साननै थागोन, हाथाय खनसे थागोन, हाथाय खननै थागोन, दान मोनसे थागोन, खिन्थु बिनि उनावथ' बिथांमोना थांफिनगोन। खिन्थु जों जिहेथु रायजो राजाया जेब्लायबो सासेया गुबुन सासेनि उसुङावनो जों रायजो जानांगोन। बेखायनो जोंनि गेजेराव मोनसे गावजों गाव गोरोबलायनाय, जोंनि गेजेराव बुजिलायनाय, जोंनि हारिमु बिथिङाव जोङो माने आदान प्रदान जालायनाय, राव थुनलाइनि बिथिङाव आदान प्रदान जालायनाय, जों गेलेनायनि बिथिङाव आदान प्रदान जालायनायनि जे हाबाफारिफोर, बेखौ जोंनि सरकारानो बा जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रानो बेखौ जोङो खालामनांगोन बा समाजनि दैदेनगिरिफ्रानो बेखौ खालामनांगोन। बेखायनो दिनै आं हाग्रामा महिलारि सारखौ खावलायदों, जिहेतु बिथाङा दिनै बिटिसिनि गार्जेन, बिथाङा बिटिसिनि मुरब्बि, बिथाङा दिनैहाय बिबानाव दङ, दायथ'आव दङ। बिथाङा जुदि लिडारशिपखौ लायोबा जों UPPL हान्जानिफ्राय बिथांखौ मदद होगोन, जाहाथे जोंनि इयुन जोलैया
थांनाय समाव जालांबाय जोंनि इयुन जोलैया जेराव दिनैहाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग मानसिफ्रा दिनै मंगल ग्रहआव हा बाहैगासिनो दङ जोङो दिनैसिमबो जुदि बोरला लानानै थिर लानानै गावजों गाव बावहाय न' सावलायबाय थायोबा जोङो बिसिबां माने थालांगोन जों बिसिबां उन जालांगोन जोंनि दिनै देरफुनाय गथ'फ्रा जोंनो बुंदों जे बिथांमोना मेट्रिक फरिखा होनो थांगासिनो दं सप्ता खनसे उनावनो बिथांमोना हायार सेकेन्डारि फाइनाल फरिखा होनो थांगासिनो दं दा मेट्रिक फरिखा होनांगौ हायार सेकेन्डारि फरिखा होनांगौ जोंनि लाइमोनफ्रा जुदि दिनै बेबायदि रिलिफ केम्पआव थाफैनांगौबा बिथांमोननि इयुना मा जागोन आरो जोंनि लाइमोनफोरनि इयुना जुदि दिनै खोमसि फारसे थाङोबा जोंनि समाजनि इयुना मा जागोन ओंखायनो आं खावलायनाय थाबाय जोंनि बिटिसि सरकारजों लोगोसे आसाम सरकारखौ जाहाथे जोंनि क'क्राझाराव कारिगाव ओनसोलाव लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि गोजोनखौ जोङो जाहाथे जेब्लायबो जोङो लाखिनो हायो गावजों गाव अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय बे थासारिखौ जाहाथे जों लाखिनो हायो बेनि थाखायनो आङो हाग्रामा महिलारि सारा जाहाथे दैदेनो आरो जों बेखौ मदद होगोन बेखौनो खावलायबाय आं दिनै